खुलुमबाय रायजो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन बिहारनि सासे गथ' 8 बोसोरनि जाय गथ'आ साथाम मार्डार खालामदोंमोन माबोरै साथाम माने सिरियेल मार्डार खालामदों बेखौनो बे भिडिअनि थ्रुयै मिथिगोन नोंथांमोनखौ मिथिहोनो नाजागोन आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो थुदो होनबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। सानसेखालि सानजौफुनि सम बिहारनि मुजाहार गामिनि खाथियाव गंसे प्राइमारि स्कुल दंमोन आरो खालि स्कुलफोरा बन्दमोन नालाय बे स्कुल खाथियावनो नखरसे मानसि दंमोन बिसा गोदान सासे माने फिसाजो सासे जोनोम जादोंमोन आरो बे स्कुल न' खाथियावनो बिफां साहायाव माने बिमाया फुनथुबाय दंमोन बै गथ'खौ आरो बे खिनियाव गेलेग्रा गथ'फोरा रावबो गैया स्राय सानजौफुनि सम नाथाय सासे गथ' बे खाथियाव गसंनानै नायबायदोंमोन बै बिमाया बै फिसाजोखौ माने फुनथुबाय थानायखौ बिनि उनाव फटकनो बै बिमाया माबा मोनसे खामानि गोसोआव गोलैनानै बे न'सिम माने खारलांनायसै बे खामानिखौ मावना फैग्रोनि होननानै बिनि उनाव दसे उनाव गावनि खामानिखौ मावनानै मोनफैबाथाय नायफैबा फिसाजोआ गैया दाना हाहाकार नांजोब्बाय जेखैबो नागिरबाय माबाबाय गैया आरो मास मोनबाल' जाबाय बे गथ'आ थाबायनो रोङा हान्थु खेरायनो रोङा मायाव थांनो बिदि दावराव जाबाय गामियाव मायाव थांखो मायाव माखो बिनि उनाव बै खाथियाव बै सासे अमरजित सादा होननाय गथ' सासे गसंना दंबायदोंमोन आरो बै गथ'नाव सोंबाय बोरै जोंहानि माबाया नोंल'सो दंमोन बेयाव रावबो आरो गैयामोन बै गथ'आ मोदाय रखम माने मोखाङाव नायनानै मिनिबाय थाबाय नाथाय जेबो बुङा बियो बिनि उनाव नागिर मोनैयाव पुलिसखौ खबर हरबाय फैबाय पुलिसा फैनानै पुलिसफोराबो खाथि खालायाव नागिरबाय नाथाय बै जायनि गथ' गोमादों बै बिमाया बै 8 बोसोर जानाय गथ'खौ खोन्थेनानै बुंबायानो थादों बेनो माबा मोनसे खालामदों जोंहानि गथ'खौ बेनो लांदों जोंहानि गथ'खौ नाथाय पुलिसा सानदों मा होनदों मा मादों बे हिनजावालाय बे इमान उन्दै गथ'आलाय मा खालामगोन बे सासे गथ' लांनानै सासे गथ'खौ मा खालामहैगोन बेलाय आरो बै गथ'आ नायनानै माने मिनिबाय थाबाय जेबो बुङा बियो उनाव गोबाव सम पुलिसफोराबो नागिर बिनि उनाव बे बिमायाबो बुंबाय आरो गामिनि मानसिफोराबो बुंबाय बै गथ'नाव सों होननानै पुलिसा बायथ' जानानै बै गथ'खौ माने सोंनायसै बोरै गथ'आ होननानै बिदि बुंनायाव बै गथ'आ बुंबाय जे आंनो बिस्कुट पेकेटसे हरबासो आङो खोन्थागोन लोगो बै पुलिस खासे माने दखानाव थांबाय थांनानै बिस्कुट पेकेटसे लाबोनानै बै गथ'नो होफैबाय आरो बै गथ'आ बिस्कुटखौ जायै जेब्ला जोब्बाय बिस्कुटआ बेनि उनाव बुंबाय जे आं इखौ बुथारनानै फुनथुना दोनदो बिदि माने बुंबाय पुलिसनि सिगाङाव पुलिसा आसरित मोनबाय मा नंमारगौ बियो बुथारनानै अबेयाव दोनद' बिदि बुंनायाव बे गथ'आ लानानै थांनानै जेराव माने बे गथ' मानसि बेसेबां आरो हाखर साखर जावाखै ओरैनो एसे गोथौ माबायाव गरं रखमाव दोननानै बे सायाव माने बिलाइ गोरानफोरखौ होना दोनदोंमोन आरो पुलिसा थांना मोनहैबाथाय नंमारगौ गथ'खौ माने अन्थाइजो नङाबा माजोंबा गिलिर बुस्थुजों खर' माथायाव देदो मोखाङाव माने देनायनि सिन देग्लिनायनि ओमफ्राय गथ'आ थैनानै लाना थांना बेयाव फबना दोनहैदों बियो दा खोन्थाया जाबाय मा बिराद गेदेर जालांबाय सासे मार्डार बेबो माने 8 बोसोरनि गथ'
बिनि उनाव पुलिसा आरो सोंख्ल'नो नागिरबाय बिनाव जे आरोबाव नोङो सिगांबो बेफोरबायदि मावदो नामा होननानै। मानोना सासे 8 बोसोरनि गथ'आ बिदि मार्डार खालामदो होनबा जायबाबो सानखागोन। आरो पुलिसानो आसरित मोनदों माने माबोरै सासे गथ'आ इमान उन्दै गथ'आ माबोरै बेफोरबायदि साननो हागोन। बिनि उनाव बे गथ'आ बुंबाय जे आंनो बिस्कुट पेकेटसे हरबावनांगोन होमबासो आं खोन्थागोन। पुलिसा आरो थांलायबाय दखानाव थांनानै बिस्कुट पेकेटसे लाबोना होबाय। जाखांनायनि उनाव माने बुंबाय जे मास मोनब्रैसो सिगां गावसानि बिबथैनि फिसाला गावनिख्रुइ उन्दै मिनिबाय थायो। बाराद्राय मिनियो माने खोब रंजाबाय थायो बे गथ'आ। आरो बै अमरजित सादाया गावहा बुंनाय मथै जे गावहा बारा मिनिनाय मानसिफोरखौ बियो नायनो हाया। आरो बिदिनो सानसेखालि गेलेबाय थानायाव सानैबो गेलेबाय थानायाव बाखि लोगोफोरा माने मोनानायखाय थांजोब्बायमोन। आरो बियो मा खालामदो बे गथ'खौ बिदिनो अन्थाइजों दै बुथारनानै माने गारना फैदोंमोन। बिनि उनाव न'खरनि मानसिफोरा बै बाथ्राखौ लाखुमाना दोननायसै। गथ' मानसि दानो पुलिसा लाना थांबा बिनि जिबना सेस जाजोबगोन माबा जाजोबगोन बिदि बुंनानै बै गथ'खौ माने बे घटनाखौनो गासै घटनाखौनो न'खरा बिसा लाखुमाना दोननायसै। रावनोबो खोन्थायासै, रावनोबो माने जानायासै। बिनि उनाव बिसोरनि न'खरनि मानसिफोरखौ लिंना लाना फैजोब्बाय पुलिसफोरा, खोन्थाया नोंमारगोना नोंमारा होननानै। बिनि उनाव बुंबाय नोंमारगो। बिदि बुंनानै पुलिसा आरो सोंख्ल'नो नागिरबाय जे आरोबाव सोरखौबा नोङो बेफोरबायदि खालामदो नामा होननानै। गथ'आ माने मोदाय रखम मिनिनानै बुंबाय जे आंनो बिस्कुट पेकेटसे हरबावनांगोन, बिस्कुट पेकेटसे मोनबासो आं खोन्थागोन। पुलिसा आरो थांबाय, थांनानै बिस्कुट पेकेटसे लाबोनानै होफैबाय गथ'नो। बिस्कुटखौ जाबाय, जाखांनानै बुंबाय जे सानसेखालि जोंहा आइया बाजाराव थांदोंमोन आरो जोंहा बिनानाव सासे दंमोन उन्दै मास मोनथामसो जानाय। आरो बै बिनानावाबो माने उन्दुना दंबायदोंमोन। आं बिखौ थांना एदावहैबा एसे गाबबाय बियो। बिनि उनाव आरो बांसिन एदावबाय थानायाव गाबबाय थाबाय। बेनि उनाव आङो अन्थाइजों देनानै बिखौ बुथारदों। टटेल 7 मार्डार जादोंमोन। बै उन्दै गथ'आ माबोरै 7 मार्डार खालामो। बिनि उनाव साइकेट्रिस्टफोरनाव सोंबाथाय बिनाव मोनसे बेमार दंमोन जे मानसिनि माने खुसिखौ माने जायखिजाया मानसिखौ माने खस्थ' होनानै मोजां मोनो बियो। बे मोनसे बेमारसोमोन। आरो न'खरा सिगांनो जुदि फार्स्ट घटना जानायावनो जुदि पुलिसनो बा सोरनोबा डाक्टरनो खोन्थिनायमोनबा बै बेमारा हामबायमोन। नाथाय बिसा लाखुमाना दोननायसै। आरो सोरथ' खोन्थानो नाजागोन जे इमान उन्दै गथ', न'खरनि सासेल' गथ' बेफोरबायदि होननानै। बेनिखायनो उनाव दा इमान उन्दै गथ'नि सायाव जेबो केस जाया, जेबो माने बिसार जाया। नाथाय सरकारा बिखौ साइकेट्रिस्टफोरनो हरनायसै। दा बेलेग माने जायगायाव बेलेग नाम होनानै बिखौ फरायहोनाय बा मोजां सिकित्सा जागासिनो दं। आरो बे जाबाय जोंनि माने जि ग्रिनिस बुकआव वर्ल्ड रेकर्ड बियो। मानोना इमान उन्दै गथ' बिदि सिरियेल किलार माने फार्स्ट टाइम जोंनि इन्डियायाव। जायखिजाया भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो आंनो लाइक शेयार कमेन्ट खालाम। लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो चेनेलखौ आरोबाव खनसे खावलायहरबाय नोंथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। गोजोन्थों।